खुलुमबाय रायजोफोर दा जोंहा BTC निफ्राय सफैनो हानाय आलासिफोर आं लुबैयो गावसोरनि सिनायथिखौहाय सुंद'यै जुदि होयोबा गाहाम जागौ। आं दावराव दैखेब नार्जारी आं बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट। आं गपिनाथ बरगयारी बारग' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि। आंनि मुङा दिप्ति प्रसाद ब्रह्म आं सासे रिटायार्ड हेडमास्टार लोगोसे एट प्रेजेन्ट आङो क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्ट पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि। खुलुमनाय थाबाय गासैखौबो सफैनो हानाय आलासिफोरखौहाय आरो जोंजों लोगोसे दं जोंनि सोनाब बंग'नि थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि जों लुबैयो बिथाङाबो सुंद'यै जुदि गावनि परिचयखौ होब्ला। आं श्यामल चन्द्र बर' आं सोनाब बंग बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि। खेबसेबाव आं गासैबो आलासिफोरखौहाय जोंनि सोनाब बंग'आवहाय बरायना लाबाय आरो गासैखौबो जोंनि सोनाब बंग'नि तरफनिहाय गोसो गोरबोयैहाय खुलुमहरबाय। स' दिनैनि जे बे नुजाफैनायनि जे मेन जे मुख्य कारन बेखौ जों बिथां गपिनाथ बरगयारी सारनिफ्राय जों मिथिना लानि एसे। आदा रमेश सुब्बा बेनिफ्राय जोंहा जोंजों फैफानाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव दैखेब नार्जारी आरो दहाय फोरमायनाय बायदि क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड पिपुल फ्रन्टनि जेनेरेल सेक्रेटारि दिप्ति प्रसाद ब्रह्म आरो सोनाब बंग' बड' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि जोंहा श्यामल चन्द्र बर' आरो आदा रमेश सुब्बानि फिसाला बिथांमोन आरो नोंथां बिनय नार्जारिनोबो आंनि गोसो गोरबोनि सिगां मोजां मोननाय आरो साबायखरखौ आङो जासिग्रोबाय। जोङो दिनै मानोना आं जेब्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिमोन आङो आदा रमेश सुब्बाखौ जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट बड' साहित्य सभानि आफादगिरि हिसाबै आङो लोगो मोनबोदों आरो आङो एक्टिभै बिथांमोननि बै समाव खामानि मावनायखौ आङो जोबोद बाख्नायदों आरो दाबो गोसोखाङो। बेनिफ्राय आंबो सोनाब बंग'नि मानसिफोरजों बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै रायलायनाय लायस'लायनाय बियो थांलाय फैलाया जोबोद सोलिदों आरो आंजों लोगोसे बै समाव जोंनि डि बड'नि चिफ एडिटर दङमोन प्रबन बरगयारी होननाय बिथांजों आंजों बे समाव आदानि न'आवनो बाहाबोनानै थारमाने केम्प खालामनानै जोङो वेस्ट बेंगलाव जोङो थुनलाइनि बा थुनलाइ आफादनि बड' थुनलाइ आफादनि खामानि मावनायाव थांलाय फैलाय खालामनाया जोङो गोबाङै सोलियोमोन। जायखिजाया दिनैनि फैनायनि थांखिया जाहैबाय आदाखौ लोमजानानै आरो बैसोबो जाबाय हिसाबै आखाइ बायनायबो खोनादों बे हिसाबै बेखौ नायनांगौ नायहैनांगौ सुलाद लाहैनांगौ बे जोंनाव गोसोआव दंबाय थायो। ओमफ्राय जोङो मैया जोंनि बड'लेण्डनि चिफ जानोसै बारग' चिफखा आरो जाबावनोसै हाग्रामा महिलारिखौ लोगो मोननानै रायलायनाय जादों बुंथिनाय जादों जे जोंहा रमेश सुब्बा बिथाङा ओरैबायदि जानानै लोमजादोंबो आरो आखाइ बायनानैबो दङ बेखौ आं नायनो नागिरदों आरो नायनांगौ। बेनिफ्राय लोगोसे जोंहा दावराव दैखेब नार्जारिया मोजाङैनो मिथिगौ मालाबा लांफेरबाय आदा रमेश सुब्बाखौ जोंनियाव BTC आव बेनिफ्राय माबा माबि इन्टारभिउबो लानानै बिथाङा गोबां खेब फोसावखांबाय जे आंजों लोगोसे जिहेथु दावराव दैखेब नार्जारिया हाग्रामा महिलारिजोंबो दंफायोमोन हिसाबै थांलायदिनि बेबायदि मोनसे जोङो सावरायनायाव थाबनो जोंना हाग्रामा महिलारि सारा बुंबाय मा थांदो होनबालाय माला थांनो जों होनबाय गाबोननो सम दं होनबालाय थांदो नायदो एसे थाखा हेफाजाब होनानै फैदो आं हरनोसै गारिबो थाखाबो हरनोसै ओरै होननानै जोंखौ थोननाय बायदि जोंनि गोसोजों लुबैनाय बायदि जोङो मोननानै रंजा खुसियै जोङो आदाखौ दिनै लोगो हमफैबाय आरो गोसो गोरबोजों माने आदाखौ जोङो बरायबाय आरो लोगोसे सारा हरनाय रांखौबो 50,000 रांखौबो
गथायनाय जाबाय मिजिं खालामो इसोरनि खाथियाव आरज गाबो जे बे आदाया आयु गोलाव जाथों देहाया थाब राखांथों आरो जों हारिनि थाखाय आगोलावबो मावबोखाबाय जोंनि हारिनि बर' समाजनि मावबोबाय बर' थुनलाइ आफादनि बड' साहित्य सभा आफादनि बर' थुनलाइनिबो मावबोबाय बिथांनि न'खरनाबो गोबां जोंखौ हेफाजाब होदों आरो बिथांनि मार्फतैनो जोङो बेवहाय बस्ति बाजाराव जोङो थुनलाइ आड्डाबो खालामखांबाय आरो बिथांनि हेफाजाबैनो बोलो होनायावनो जोङो बस्ति बाजारावबो दानालि मजलिस खालामखांबाय बे जाहैबाय बे आदानि जायगा दिन्थिनाय जायगा होनाय आरो सोनाब बंग'नि बर' मानसिफोरखौ फोथायनाय आखायाव लानाय मोजां मोनजानायनि गेजेरजों बियो जानो हादों होननानै जोङो सानो जायखिजाया आदानि जिउआ माने मोजाङै मोजां थाथों देहाया राखांथों आरो जा एसे हायो बे बैसोआवबो माने बर' हारिनि थाखाय खामानि मावबाय थाथों बेखौनो मिजिं खालामबाय आरो आङो न'खरनि मानसिफोरनोबो बयनोबो आगोल समफ्राव जोंखौ जेबायदि हेफाजाब होबोबाय मावै दाङै जाहोबाय हरबो थालांदों बे जायगायाव गोबां खेब बे हिसाबै न'नि मानसिनोबो आङो साबायखर जासिबाय आं बेखिनिखौनो बुंथिनानै होनाय जाबाय गोबां साबायखर थाबाय बिथांफोरनि उद्दङाव जोंनि सोनाब बंग'आव नायल' जाल' सासेबान गार्जेन बिथां आबौनो जाबायदि हेफाजाबखौ होफैबाय बे गथा जोंनि सोनाब बंग'नि थानाय जे मेस बड' समाजनो होफैनायखौ जों सानो बेबायदिनो आरो खेबसे ओरैनोलाय जों हाग्रामा सारखौहाय गोसोखांबाय थाखायो जोंनि एकदम बे गोसो सिङाव थानायनि मानसि जोंनि हाग्रामा सारा आं दाखालसो लोगो लानानै फैदों आरो खेबसे सोनाब बंग'नि गासैबो मेस बड' समाजनि गासैबो सुबुंफोरनि तरफै आरो रोजा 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 खेबसे साबायखर बावहरबावो जोंनि गार्जेननि थाखाय बेबायदि सानहरनायखाय आरो बिथांफोर जायफोरा बे उद्दगखौ लानानै जोंनि सोनाब बंग'आव फैदों गासैखौबो जों सोनाब बंग'नि तरफैहाय आरो बड'मेस टाइम्सनि तरफैहाय जोंनि जे खुलुमनायखौ बिथांफोरनो जों होबाय आरो जों लुबैबावो जोंहा दा दं दावराव देख्रेब नार्जारि जों मिथिनो लुबैनि जे आबौखौ हयथ' कयबार बिथाङा लांनानै बिभिन्न जायगायावहाय मोनसे रिकगनाइजेसन होखानायनि आरो जों एकदम धन्यबाद आरो साबायखर होयो बिथाङा जाबायदि उद्दग लानानै सिनायथि होबायदों थ' बिथाङा जुदि सुंद'यै एसे जुदि दिनैनि जे बे पार्पसखौ बुङोब्ला गाहाम जागौमोन आं बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय आदा रमेश सुब्बाखौ लोगो मोनफैफिननानै दा आं 2 बोसोर सिगां आदा रमेश सुब्बानाव फैदों आं फैनायनि उनाव आं खुनु माने सम्पर्क लानो हायाखै मानोना आं बै समाव एखाना बिदिनो आं जेलाव दंमोन दा जेल जानाय समाव आंहा गासिबो टेलिफन नाम्बारा डिलिट जाजोबदों आं खुनु जगाजग मोनाखै आं थेवबो फैबाय थानो सानदोंमोन खिन्थु बायदिसिना बेस्थ'आव फैनो हायाखै दा मैया हठात खोनाबाय आङो बे आदानि आखाइ बायनानै दं मानसिया देहायाव उसुख जागोन आरो माने बैसोआबो जाबाय ओंखाय जों आदा कफि जों ज' रायज्लायनानै थौ थांथारसै होननानै इन दा मिन टाइम जोंना हाग्रा महिलारिखौ जों लोगो मोननाय जाबाय बेनो खोन्थानाय जाबाय आरो बेनोबो जोंनो गावबो थोनहरनाय जाबाय आरो बे रोखोम राङारि अनसुंथाइबो हरनाय जाबाय आं जोबोद मोजां मोनबाय आदा रमेश सुब्बाखौ बेबायदि मोजां देहायाव लोगो मोनफिननो थाखाय बे माने मोजाङै थानांगौ बिनि देहाया बे जोंनि हारिनि सिनायथि आरो बे सिनायथिया जोबनो मोना आं बेखौ 2010निफ्राय जोबोद मोजाङै मिथिदों आं बिनि सिगांबो बेखौ लोगो मोन्दोंमोन जोङो बर' साहित्य सभानि गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव खिन्थु जेब्ला 2010आव जोङो वर्ल्ड बड' हिस्ट्रिकेल ससाइटिनि जोंहा सेमिनार जायो बे समाव गोबां माने हिस्ट्रियानफोर थांदोंमोन क'क्राझाराव आरो बे समाव आदा रमेश सुब्बाबो थांदों हिराचरन नार्जारि थांदों बेंगलनिफ्राय जोंहा नै आदा नबिन मण्डल बिसोर थांदों दा थांनाय गेजेराव बे समावसो जों रायलायबाय हिस्ट्रिखौ रायलायनाय समावसो नै आदा रमेश सुब्बानि सोमोन्दै रायलायनाय जाबाय जे बेबो कुचबिहार रायजोनि राज परिबारनि मानसि सासे सोद्रोमा होननानै दा बिनि उनाव जोङो डिटेल्स मोनबाय बिनि खोथाखौ बे मा बंस'नि मानसि सोर बियो मिथिबाय आरो 2016आवबो आरोबाव बिथांखौ जों लांनानै माने गुवाहाटि बे दानि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे समाव गुवाहाटि इउनिभार्सिटि केम्पासमोन आरोखि क'क्राझार केम्पास बेयावमोन बेयाव लांनानै जों बेखौ परिचय हैदों जे बे बर' हारिनि सासे माने राजा परिबारनि मानसि जों बेखौ सनमान होनांगौ आरो बेबायदि परिचयआ जोंहा थानांगौ दा जों बे जायगायाव सनमान हैदों दा जेब्ला जों बेखौ सनमान होयो बे समाव जों आरोबाव जों हावरिया मेसनि बाथ्राखौ जों सिन्था खालामबाय मानोना बेनि गुदि परिचयानो हावरिया मेस सिखना जायनि राजा हावरिया मेस दा सिखना जायनि राजा हावरिया मेसनि बिसोर बंस' दा अब्ला हावरिया मेसखौनो जों बे जायगायाव बिनि आखाइ जों बावसै समान होनसै जेब्ला सनमान नागिरो राजबंसफ्रा बिराद होबथानाय
जे बेखौ खालामहोआ हावरिया मेसआ हारिया मण्डल हरिदास मण्डल बे राजबंशीफोरसो जारा जाबाय आरोखि दा जोंथ' मानिया बेथ' एखेबारे हिस्ट्रियाथ' बुंखाथारो हावरिया मेस होननाय दंखाथारो एखेबारे दाम्बारु मेसनि फिसाला हावरिया मेस बंस'नि मानसि जों फुजिनो मोननांगौ बिबार बावनो मोननांगौ आरो बिनि बंस'आव फैदों दा उनाव राजबंशीफ्रा होबथानायखाय डिसिआ बुंबाय बेथ' कन्ट्रभार्सि जाबाय बेखौ दा खालामसै आरोखि बेसो राम माधव आरोखि डिसिआ ओमफ्राय उनाव जोंथ' मानियाखिसै जोंथ' बानायथारगोन उनाव जोंनाव लेखा बिबाय डिसिआ जे हिस्ट्रि नोंस्रा माबा कुचबिहार राजबंशजों माबा जुदि बे रोखोम कारेक्टेड हिस्ट्रि दंब्ला बे हिस्ट्रिखौ लाबो जोंथ' हिस्ट्रिखौ देखायजोब्बाय गासिबो हिस्ट्रियाव मोनजोब्बाय गासिबो कुचबिहार राजबंश स्टार्टेड फ्रम दि सिकनाझार एज फाउंडार किं वाज माने हावरिया मेट्स हि मेरिड टू माने माबा आरोखि डटार्स हिरा एन्ड जिरा माने माबानि हाजो कचनि फिसाजो बे रोखा दङ जों देखायबाय उनाव डिसिआ नायनानैथ' जोंखौ कनभिन्स जाबाय बियो दाना ओमफ्राय माबाखौ लिंहरबाय दानिया राजबंशीफोरखौ नोंसोरबो इउ आर माने एभिडेन्ट whether you have got relationship with the माने कुचबिहार रयेल फेमिलि दा दे केनट प्रडिउस एनि सिंगल माने हिस्ट्रिकेल बुक्स ओमफ्राय बिनि उनाव डिसिआ जोंखौ लिंहरबाय डिसिआ जों रायलायो नोंस्राथ' हिस्ट्रिया थिगानो दं इउ आर अल राइट नोंसोर गतिके नोंसोर सेलेब्रेट खालामनो हायो नोंसोर बावनो हायो दा जोंखौ बावनो होबाय जों ज' आदा जों एखे ज'नो हावरिया मेसखौ जों बेयाव फुजा होबाय आरोखि माने बे रेकर्ड जाबाय इस्टाब्लिस जाबाय जे कुचबिहार राज परिबारा जोंनि ओमफ्राय राजबंशीफोरा जोंखौ बिद्र' खालामनानैथ' हायाखिसै डिसिआ जोंनो सिकिउरिटि हरजोब्बाय उनावसो बाहेरा माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट बन्द' खालामनानै टायार सावदों मादों बन्द' खालामदों आरो बे मा खालामदों जोंखौलाय हिस्ट्रिया जोंना रोखा फोरमान दं दा बे जायखौ बे हिस्ट्रिया जोंनि ओमफ्राय बिसोरनि माने राजबंशनि परिबारा स्टार्ट जादों माबानिफ्राय बिश्वसंनि फिसाला नरनारायण फिसाला लक्की नारायणनि फिसाला माबा प्राण नारायणआ बे गोजान जायगायाव डुवार्स ओनसोलाव रायजो खुंनो थाखाय गावनि बंस'खौ बे ओनसोलाव दायथ' होदों रायजो खुंनो थाखाय सुबा टाइटेल दायथ' होदों आरो बे सुबा टाइटेल होनायनि बंस'आनो रमास सुबा होननाय खाथ'नानै बेनो फिसा सुबा नाथधरम सुबा फार्स्ट सुबाफोरनिनो माबा आरोखि बेयो माने बेयाव दायथ' मोननाय बे बिसोरबो राजाबादिखा आरोखि बिसोरनो दा बे सुबा परिबारखौनो दायथ' होदों बे दुवार ओनसोलाव बे कालेक्सन खालामोमोन थाखा फैसा खाङोमोन ओमफ्राय राजानि फुजायाव दोनफैयोमोन दुवार ओनसोलखौ बिसोर खांदों दा बे नाथधरम सुबानिनो बे बंस' आरोखि दा लेखायावबो क्लियार दङ आङो बे माबानि आमानुल्लाह खान लिरनाय कुचबिहार इतिहास बेखौ नायबाय आरो लोगोसे नैबेनि जायनाखि बंसलता सुबा माने फेमिलिर बंसलता बेखौ नायबाय गासिबो रिजाइन नायबाय बिसोर गासिबो एक्सुवेलि नंगौ बिसोरो सुबा टाइटेल मोननाय माने बे प्राण नारायणनि बंस' बिसोरो माने जोंनि राजानि बंस'आ खाथिथार दा गथिखे कुचबिहारनि राजानि बंस' होनब्ला दाबो नै बिसोर आरोखि दाबो थैयाखै बिसोर गोथाङैनो थानांगौ बुरन्जिया जोंनि आरो जेब्ला बुरन्जिखौ जों लाखिनो हागोन जाथिया परिचय थागोन आरो जेब्ला बुरन्जि गोमागोन जाथिया परिचय थानाय नङा आरो जेब्ला जाथिया परिचय थायो बुरन्जिनि गिदिर मोनसे परिचय थायो हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड बे थायोब्ला जाथिया सिगां फारसे दावगानो लामा मोनो आरो बेजों जोंखौ थुलुंगा होयो नोंसोर दावगालांबाय था होननानै आरो जेब्ला मोनसे जाथिया जेब्ला हिस्ट्रि गैया बे खुनु सिनायथि जेबो गैया आरोखि ओंखायनो जारिमिनखौ जों नांगौ आरो जारिमिनखौ जों लाखिनांगौ आरो आदार रमेश सुब्बाया जोंना बे जारिमिननि मोनसे दाबो सिनायथि गोथां सिनायथि बे गोथां सिनायथिखौ लाखिनांगौ आरो दानो थैनो मोना दा नों थैनो मोना नों गोरा जानांगौ बे गोरा जानांगौ आरो बे जायगानि बेंगलनि मानसिफ्रा बेखौ लाखिनांगौ गोरायै मोजाङैनो आं खोब मोजां मोनबाय दिनै नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जों बेयाव फैनानै आदाजों जों लोगो मोनफैबाय आरो आदानि महर मुस्रिखौ जों मोजां मोनबाय इसोरनाव आरज गाबो जाहाथे आदाया मोजां थाबावो आरो खेबसे बिथां दावरा देख्राब नार्जिनारि सारखौहाय रोजा बाख्नायथाव हाबाफारिनि गुनैहाय जों बाख्नायो जोंनि जे राज परिबारनि बिबार होनो मोनसे गायसननायनि जे लामा खेंना होनायनि गुनै बिटिसि बायदि ओनसोलावहाय जानांगौमोन जोंनि बे सोनाब बंगआव नाथाय जाहैदों बिटिसिआव एकदम बे बाख्नायथाव बाथ्रा स' बिनिखाय आरो खेबसे जों बड'मेस टाइम्सनि गासैबो दर्शकफोरनि जानानै बिथांखौ जों धन्यबाद बावहोबावो सार जोंहा दा आरो सासे आलासि नुजाफैदों बिथाङा गावनि सुंद'यै सिनायथि होनायनि लोगोसे दिनैनि जे बे हाबाफारि लानायखौहाय बिथाङा मा नोजोराव नायोबा मा सानो बेखौ एसे सुंद'यै बुंब्ला गाहाम जागौ वेस्ट बेंगलनि बड' निउस टाइम्सनि
दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय जोङो बड'लेण्डनिफ्राय फैनो हानानै पश्चिम सातालियाव थानाय रमेश मण्डल रमेश सुब्बा एक्स प्रेसिडेन्ट अफ जलपाइगुरि बड' साहित्य सभानि आफादगिरिनिसिम बेवहाय नुजाफैनो हानायावहाय जोंनि सानै बिबुंथिया बिग्रियाहाय बुंलांबाय बिथांमोननि बुंनायनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैला साबायखर बावबाय बिथांमोनहा जेबादि फोरमायबाय दा आङो खालि बुंनो सानबाय जिहेतु आं दा क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै हाग्रामा महिलारि सारजोंहाय सब समय अदप्रद थाफायो हिसाबै जोंनि BPF पार्टिया बड'लेण्ड पिपुल्स पार्टिया सिगाङाव मा मावदों एबा दा मा मावलांगोन बेखौ एसे बुंलांनो आं सानबाय आरो आङो सारजों मा हेफाजाब होनानै बे वेस्ट बेंगलावहाय बर'फोरनि थाखाय मा खालामनो हायो हाया बे उननि बाथ्रा थेवबो जोंहा सारनो खिन्थाहैनांगौ थाबाय जिखिजाया जोंनि थांनाय 17 बोसोर जेनेखि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय समाव हाग्रामा महिलारि सारा खालि नट अनलि BTC एरिया आउटसाइड अफ BTCबो बर'फ्रा जेराव जेराव दं उइथिन इन्डिया जेरावबो नायहरखादोंमोन आरो बे हिसाबैनो गोबां डेभेलप जादोंमोन नाथाय 2020 सननि 27 जानुवारियाव जेब्ला आबसु आरो NDFBनि ज' जानानै जेनेखि सुक्ति लाबोबाय बे सुक्ति लाबोनानै बिसोरो बोसोरबा सरखार दाबाय बे बोसोरबा सरखार दानायाव हाग्रामा महिलारि सारा जेसेबांनाखि 17 बोसोराव डेभेलपमेन्ट खालामदों बिनि अनगायै बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखै जों बेखौ नुदों दा बे हिसाबै रायजो राजाफ्रा एबारावहाय थांनाय दाखालि 22 सेप्तेम्बराव जेनेखि निर्बासन जानानै थांबाय बेखौ नेनानै दंबाय थायोमोन आरो बे नेनानै थाबाय थानाय समा फैनायलाय बिथांमोनहा जोंनि जेबो खोथा मोनाब्लाबो रायजो राजायानो हाग्रामा सारखौ फिन BTCनि चिफ खालामनानै सारा इन्डिया बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खामानि मावनांसिगौ होननानै सारखौहाय आरो फिन BTCनि चिफ खालामफिनबावबाय दा गोबां बुंनांगौ गैया 5 तारिखआव शपथ ग्रहण लासिगोन हाग्रामा महिलारि सारा BTCनि चिफ हिसाबै आरो बे BTCनि चिफ हिसाबै शपथ ग्रहण लाखांनायनि उनाव खालि BTCआवल' नङा बिथाङा आसामाव जेसेबां बाहेरायाव दङ बेखौथ' नायखाबोदों आरो नायबावखागोन आरो वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरखौबो मोजाङैनो सिगाङाव जेरैबादि नायहरदों बिनिफ्राय आरो बांसिन जाहाथे बर'फ्रा वेस्ट बेंगलाव डेभेलपमेन्ट जानो हायो बेखौ कपारेसन होगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो हागौमानि जोङो सारखौहाय हेफाजाब हैगोन बेखौ आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जोंनि गेजेराव जोंनि गार्जेन सोनाब बंग'नि गार्जेन जों माबा शुभ खामानि मावनो थांला आशीर्बाद लाफैग्रोयो जोंनि आबौ जों भाग्यबान बेबायदि सासे जोंनि बे सोनाब बंग'थाराव दाबोनो थांनानै दङ बे थांनानै थानायखौ जोङो बोनानै थिखांना लांनांगौ बेबायदिनो इसोरनि आरो बोराइ बाथौनि अननायाव देग्लाय आरो फिनबाव खेबसे BTCआवहाय जोंनि नैबे बिखा सिङाव थानाय हाग्रामा सार बिथाङा फिनफिनबाय गोदोनि जेबायदि फ्ल' जेबायदि रिलेसन जोंहा दंमोन बिनिसाय साबसिन जाबावनाय होननानै जों सानो बिनिखायनो आरो खेबसे सारखौहाय धन्यबाद होनानै आं आंनि आबौनिफ्राय सुंद'यै दिनैनि जे प्रग्राम दिनै जे एफा मोजां हाबाफारि जाबाय बेनि उन्दैयै एसेसो आबौनि खुगानिफ्राय मिथिनो लुबैयो गोबां साबायखर बावसै आङो गपिनाथ बरगयारि आरो दावराव देख्रेब नारजिनानै आमफ्राय लोगोसे फैदों बेवहाय हाग्रा बुग्रा दैमा दैसु बारनानैहाय दखा बाखाखौ गारनानै जेबो सानामानो आङो न' नुजाफैदों लोगोसे आंनोबो आंनि दुखु खोनानानैहाय आङो जे बेसिम फैदों बेनिख्रुइ आं गोसोआ गोबांथार आरो इसोरखौ आङो साबायखर होबावसै आरो बिथां हाग्रामा
आरो अनारेबल हाग्रामा महिलारिखौबो आं बेनिफ्रायनो साबायखर बावहरसै गोबांथार बिथांखौ खोनानानै आंनि माने आखाइ बायदों खोनानानैहाय आङो जे राग मदद हिसाबै राग होनो हरबायदों बेनि थाखाय गोबां गोबां साबायखर आं आसा खालामो आरो इसोरखौबो आङो माने होखानो गड बे गड ब्लेस हिम अलवेज होननानैहाय आङो बुंसै आरो आंनि धोरोमनिफ्राय पार्सनेलि आं आशीर्बाद बोरखौ लासै बिथांनोबो आरो जाय जाय बेवहाय माने दिनैनि बे दुर्जगखौ खस्थ' खालामबाबो बहा आंनि न'आवहाय नुजाफैदों बेनि थाखाय आं खुब खुसि मोननानैहाय आङो बेनिखायनो साबायखर आरो खनसेबो साबायखर होसै एसे बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबबाय खुलुमनाय थाबाय आब'निसिम आरो